Hello guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासिखौबो बरायनाय थाबाय। नै आङो दायो स्लाबटाराव दंफैयो आंनि लोगोनि रुमाव। बिब' बिनानाव थायो आरोना बिसोरो रेबिका मोननाव दंफैयो आङो। न'आव थाबाय थादों बरिं मोनगोन ना मोनाखै इदिना सोंहरदो आरोना लोगोआ। ओमफ्राय मोनो होनबाबो माने ना फन होनानै लिंहरदो रेबिकाया आंखौ मा जाहोगोनथाय दा। ओमफ्राय नायनोसै एम्बु जाहैयो मालाय माने फख्रि बायदि फिसा दं आरोना ओमफ्राय बेयाव दै जमा जाना दं माने दायो नुगोन लोगोफोर एम्बु जाहैनो रेबिकाया आंखौ। ओमफ्राय एम्बुखौथ' दा बोरै हमनो इमान 10तासो दङ एम्बुआ गिदिर गिदिरथार आं नुना फैबाय। ओमफ्राय दा इखौ जाहोगोन होनदों आरोना ओमफ्राय बोरै हमगोनथाय मिथिया माइनावदो आंखौ हमहैनोसै नायलांदो लोगोफोर एम्बु हमनायखौ एम्बु जाहैनो रेबिया मालाय। आसोला ओंखाम संगासिनो दं नै। ओमफ्राय बेदरखौ मा खालामगोन मादो संगोन? औवा मोखैजों जिरा मस्ला हाइजें नायनो हाइजें सामब्राम गुफुर देना होखाबाय नालाय खेबसेनो रुखाबाय आरो रुखासिगोन आरोना। अ इयाव रुबायना नै मोनसेयाव माने ओंखाम नङा नैबेसो ओंखामा मोनबाय। बेयाव दाउजों औवा मेवाइ गोखैजों बयल खालामबाय जोंना नै आसोला। आं खामसावथार दंलै आं आंखौ गिनासो खारदों मानसिफोरा। नै बेखिजाय माइनावा फोरोंगासिनो दं गथ' फिसाखौ। स' गाइस नायलांदो होमबा ना जोंनि एम्बु हमनायखौ माबायदि हमगोनथाय माइनाव होनासो मिथिगो। रेबिका बोरै हमगोन? रेबि माजों हानगोन? जोङो एम्बुखौ हमहैनोसै माबायदि हमगोनथाय माइनावासो मिथिगौ। संबाय था नोङो दे। फै नोंबो होमबा फै एम्बु रुम मालिक गैया गाइस एम्बुखौ नाया मानो एम्बुआ थब्ल' थब्ल' जाजोबना दङ नै माथाफोरखौ नाय खर'फोरा नै मेगना बोरो आरोबाव ओइ नैफोर ओइ नै एम्बुआ बेसेबा गिदिर गिदिर एम्बुआ माबोरै हानगोन माइनाव माब्रै लारि लारि ओइ नै लारि लारि माब्रै मासेया ओइ खनायाव गाथ्रा ओमफ्राय ओइ नैयावबो मासे माने खनायाव नुदोब्रा बैयो माबा सिरिनाय गोजौनि दंफां बिबार माबा फिसा फिसा बिबार सिरिनाय नैबे गोथां गोथाङा बोरै बोरै दं नै एम्बुआ माइनाव ओइजोंसो खायोमोन रजे जों इयाव ओंखारना जे गेजेराव ओइ नै गेजेराव मासे दङ ओइ नायलाय ओइ नै ओइलाय गोसोम सोमनो खारजोब्बाय माथो बाल्थिंजोंबो होनबाय थाब्रा नोङो न' मोनजागोन नामाहाय दुइ आं थांनि दै गेजेराव है नोंसोर माबोरै हमो आं मिथिलां थांसै आं नांलांनि एम्बुखौ जालाबां जायानो बाला मोनानैहाय जोङो माइनावनि आइडियाया गन्दोसो बुथारनांसिगोन जि गोथौखा माने दैया ओरैबायदि गोथौनो ओइ नै खुगाया ओंखारदोंमोन
गन लाबोदो बुदाम लाना होनोसै आं खर'आवनो जि गोथौखा आयु बोरैबा मोनसे गोथौ बबेयो सोनु दे सापाथारना Pelai dulu. Embu zom do embu. Mulai para horo zom baina sana. Video banaisu. Masih mau bener kan dia? Membulayबाय बुयै बुयै ओमफ्राय एमान बोराय एम्बुआबो ओमफ्राय बुबाबो थैया ओमफ्राय बाल्थिंसो आवखांदोंमोन नालाय मासेबो मोनगा गारदियासै आरोलै लासिसो जि जगरखा आरो एम्बु जाहैयोलायनो हमनोबो हाया ओमफ्राय एम्बु जाहैयो ए नै माबाया एम्बु बुथारनायनि माबाया गरम जोब्बाय बिबारा सिरिदोंमोन माने मोनथारसिगोन जोंना नायनोसै आं जानो लुगैसोबाय वाव ओरैबायदि ओंख्रि संनाया दाउजो आलु आं जानो लुगैनाय संबार साला बेथिया नै दाउजो औवा मेवाइ गोखै रुनाय बयल नायनो असाइसबाबो जानो गोथाव जामारगोन इयो हच्चा आंनि फेभरेट एम्बु माथाम बुलुनना हगारदों सालाय गलायलायदों मासेथ' ओमफ्राय मानो थैयाखै ओमफ्राय इमान बोराय बिदै गोजा ओमफ्राय फख्रिया आँखों में आंसू लेके होठों पे मुस्कुराया एम्बुला सालाय दं आरो दंग्रा हच्चा सालाय गमारदोंमोन ओमफ्राय थैखायाखै मानसि बोराय ओमफ्राय ओंखाम जानोसै लोगोफोर थोखाबाय आंनो मोनसेबो जागोन जोंनिखौ याव होनांला होजोबबावबानो जायो दे मोजां जादों आं फिसा फिसाखौसो मोजां मोनो लुगैजोब्बायलै माबा खुदै मोनलायबाय आं खेबसे स्लिम रानखाजोब्बाय नै नों लगायना जाग्रा जि गोथाव जाखाबायना आं टेस्टि आं माने साखिनायनो लुगैथारबाय बयल खां बिराद गोथाव मोनोना साखिनायनो र' गोथाव संनो रोंमारो नै बिथांजोआ सोरबा बयल खालामनोबा लिंहरखो ओंख्रि बयल माबा बयल गावसोरो गोथाव एसे दै बारा होबाय जेबो नङा आं दै बाराखौसो मोजां मोनो दैलाव दैसाव जाग्रोनोसै दे गाइस गोथाव जादों मोदोमसोदो एम्बु बेदर गोसोखां जादो गोसोखां जागासिनो दं नाया बया जादों एम्बु बेदर गोसोखां जादो इसानि एम्बु बुथारनाया एम्बुखौनो मोनाखै उला एम्बु बेन्दाया नै एम्बुआ रुइदोंना बेदरा नै एम्बु हायानो Hey, गोसोखां जादों नोंसोरो एम्बुखौनो मोनाखै एम्बुनि आरायफोर गिदिर जाया माने सेरेरेसो जायो सारो
Proses जोंनि रुमाव इदिनो मोनजायो प्लेटबो गैया जोंना सारायाव जाजायोमोन आरो सासे फैबावबा इसो फैबाय थानांगौ जाबा बेदर लाना फैदा बेदर लाना फैगोन ओमफ्राय एम्बु आंनि नाइसि एम्बु कामुनो फैगोन एम्बु लेकिन सुबाय थानांगौ जानायखौनो जाबाय थानांगौ लाइटआव जाबाथाय ज्राव गारबोनो हागौमोन मालाय मानसिनि माथो खोनानानै हाबसो खोमानादों जेबो आबै आबौमोना खना खना माब्रै ओंखारना दं दे हैनो मासेया नै आबौआ नै ओमफ्राय मासेया बोरो मासेया नै आबैया मासेया नै बेयावसोआ थांनो ओंखारबाय आङो दायो एसे बेलासि जाबाय आरो ना 1टा 2टा जाबाय खोमा ना 1टा थांबाय थानोसै आं लासै लासै दायो थालायलायदो होमबा बिदिबा नै आं माबा माबि हरसोदो मेथाइ हरसोदो आंनो माबाया रेबिकाया मेथाइ हरदो माबा माबि लामा लामा जालांनांगोनो ओमफ्राय मायबा मायबि हरफानो नागिरदो गाइस बिदिब्ला आं थांबाय थानोसै दे केकआ नै मोजां मोजांथार सासे लोगोनि बार्थडे दं आरोना ओमफ्राय आङो मोनसे लानानै हैनोसै लोगोफोर नायदो नैबेयो 475 होनदो नैफोर आरोना एगजाम ओमफ्रायो 375 ना बेसेबां दायो लोगोनि नामा इयो दीपक हेपि बार्थडे टु इउ दीपक दीपक होननायनि लोगो आरोना इलिखायोना साफा साफा Oh ya.